Hello guys, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। So guys, दिनैबो मोनसे आङो रिएक्शन भिडिअ लानानै फैलायबाय। So नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। So आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ सुरु खालामलांदोनि गाइस। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांबानो जाबाय आरो नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। सो गाइस, दा जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंथांमोनाबो गोबां दावराव दावसि एबा बिदिनो गोबां दुखु गोनां निउस नुगासिनो जानो हागौ नोंथांमोनाबो। स' नोंथांमोननो थाखाय आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। स' नैबे आदायाबो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जोबजासे नायनानै लाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेसो मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। थ' बिदिब्ला नायलांदो। खुलुमबाय, जय बर' हारिनि। दिनै बर' हारिया मा जालांनो हमखो? आं गिबियाव बुङो, आदै प्रमद बर' आरो दिपेन आदै, गबिन्द बसुमतारी आबौ, ओमफ्राय रनजित बसुमतारी आयं, नोंथांमोना मा सानखो? नोंथांमोना बर'नि थै गैया नामा? दिनै जोंनि रन्जन दैमारि सारा दिल्लीयाव थांनानै जेरै गासिबो पार्टिफोरजों मिलायनानै बिटिआरनि सुक्ति नामाव साइन होनानै फैबाय। आरो मानो जेलाव थाबावनांखो? मानि थाखाय? आरो उदां जानांगौआ दिनै जिउ जोबजासिम बियो जेलाव जोबफिनजागोन होननानैसो जों नुनो मोनफिनबाय। मानो? बिटिआरआ मानि थाखाय सुक्ति जादों? दिनै रन्जन दैमारिनि थाखायसो सुक्ति जादों। ओंखायनो जों बर' गासिबो पाब्लिकआ 2024 समाव जोंनि दैमारि सार गवाबा जों सोलायगोन। दिनै दुखु मोनदों। नोंथांमोना मा थाखानो लुबैयो नामा? फैसा ग्लाब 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 गारनानै होबाय बिजेपिआ। हारिनिखौ दंस' खालामसै नोंथांमोना। सालायनो नालाय सालाय, मोजां पार्टि, मोजां पाब्लिकखौ मोजां मिलाय, खौसेथि जों बर' जानानै मोजां राजनिति गेले। हारिनि थाखाय बेसेबा गोबाव जोंनि दैमारि सारा खस्थ' खालामबोबाय, हाग्रा बंग्रा थांनानै ओंखाम बोथिसे रसा नांबोबाय, थालिर बिफांनि दै लोंबोनांबाय। जोंनि बर'आ मानो दासिमबो बिदि? दुखु मोनो जोंबो।